बे समाव माइसुं बारहुंखानि गोदान आपडेट चेन्नाइआव गोबां अखा हानायनि जाहोनाव साथाम सुबुंनि जिउ खहा फारसेथिं बिरखं गाथोनफ्रा बन्द आरो हर गेजेर गेजेर गोबां बारहुंखा माइसुंनि गोमजों गोबां अखा हानायनि जाहोनाव चेन्नाइनि बांसिन बाहागोआनो दैजों गोदोनानै दं जाय मोनसे गिख्रंथाव बारहुंखायाव गोख्रोंनि सायाव गोख्रोंसिन जाबाय आथिखालाव बे अफ बेंगलाव थानाय बारहुंखाया उत्तर प्रदेशनि बोरिमाथिं थांनो हागौ सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला चेन्नाइनि गाहाय ओनसोलफ्रावबो गोबां दैबाना जानायनि खौरां मोननाय जादों फारसेथिं दासिम साथाम सुबुंनि जिउ खहा जानाया सोराङाव फैदों बेनि गेजेरजों बिरखं गाथोनफोरखौ दिनै फुंनि समसिम बन्द खालामनाय जायो गोजां बोथोरनि समावनो चेन्नाइआव बेबादि गिख्रंथाव बार अखानि थासारि जानाया बयखौबो गिखांहोदों जायनि थाखाय चेन्नाइ नोगोरनि गासैबो मावख'फोरखौ दासान्दि बन्द खालामथ'नो गोनां जादों बे समाव चेन्नाइआव फारफ्रोमथिंबो दैया समानै गोसारना दं आरो अखा हागायोब्ला 12 घन्टानि गेजेराव दैफ्रा बोहैलांजोबनायनि आसा दं होननानैबो सुलुङा फोरमायदों बे समाव माइसुं बारहुंखानि गोदान आपडेट चेन्नाइआव गोबां अखा हानायनि जाहोनाव साथाम सुबुंनि जिउ खहा फारसेथिं बिरखं गाथोनफ्रा बन्द आरो हर गेजेर गेजेर गोबां बारहुंखा माइसुंनि गोमजों गोबां अखा हानायनि जाहोनाव चेन्नाइनि बांसिन बाहागोआनो दैजों गोदोनानै दं जाय मोनसे गिख्रंथाव बारहुंखायाव गोख्रोंनि सायाव गोख्रोंसिन जाबाय आथिखालाव बे अफ बेंगलाव थानाय बारहुंखाया उत्तर प्रदेशनि बोरिमाथिं थांनो हागौ सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला चेन्नाइनि गाहाय ओनसोलफ्रावबो गोबां दैबाना जानायनि खौरां मोननाय जादों फारसेथिं दासिम साथाम सुबुंनि जिउ खहा जानाया सोराङाव फैदों बेनि गेजेरजों बिरखं गाथोनफोरखौ दिनै फुंनि समसिम बन्द खालामनाय जायो गोजां बोथोरनि समावनो चेन्नाइआव बेबादि गिख्रंथाव बार अखानि थासारि जानाया बयखौबो गिखांहोदों जायनि थाखाय चेन्नाइ नोगोरनि गासैबो मावख'फोरखौ दासान्दि बन्द खालामथ'नो गोनां जादों बे समाव चेन्नाइआव फारफ्रोमथिंबो दैया समानै गोसारना दं आरो अखा हागायोब्ला 12 घन्टानि गेजेराव दैफ्रा बोहैलांजोबनायनि आसा दं होननानैबो सुलुङा फोरमायदों